दिनै गोबां बारग' एनडिएफबि जयनिं जादों आरो गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा जयेन जादों आरो बारग' बर' फरायसा आफादनिफ्रायबो बिथांमोनहा जयेन जाफैदों। आं बिथांमोनखौ साफ्रोमखौबो जोंनि बिपिएफ दोलोआव बरायनानै लाबाय। बेखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंगोन। दा जोङो टटेलि एमपिनि थाखाय जों प्रिपेरेसन जानानै दङ। जोंहा एमपिआ देरहाखानाया रोखा। एमपि इलेक्शननि उनाव प्रमद बर'नि इउपिपिएल पार्टिया 80% दुर्बल जागोन। बिटिसि इलेक्शननि उनाव जि 20% थाबावनाय बेबो दुर्बल जागोन। बिटिसिनि उनाव 100% दुर्बल जागोन। फैबाय थानाय एमएलए इलेक्शनाव इउपिपिएलनि थाखाय केन्डिडेट ओंखारनो थाखाय मानसिफोरानो थानाय नङा। दिनै गोबां बारग' एनडिएफबिनिफ्राय जयनिं जादों आरो गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा जयेन जादों आरो बारग' बर' फरायसा आफादनिफ्रायबो बिथांमोनहा जयेन जाफैदों। आं बिथांमोनखौ साफ्रोमखौबो जोंनि बिपिएफ दोलोआव बरायनानै लाबाय। फैबाय थानाय एमपि इलेक्शननि बिसय बिपिएफ दोलो हिसाबै केन्डिडेटनि बिसय माबाफोर प्रिपेरेसन बेखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंगोन। दा जोङो टटेलि एमपिनि थाखाय जों प्रिपेरेसन जानानै दङ। जोंहा एमपिआ देरहाखानाया रोखा। एमपि इलेक्शननि उनाव प्रमद बर'नि इउपिपिएल पार्टिया 80% दुर्बल जागोन। बिटिसि इलेक्शननि उनाव जि 20% थाबावनाय बेबो दुर्बल जागोन। बिटिसिनि उनाव 100% दुर्बल जागोन। फैबाय थानाय एमएलए इलेक्शनाव इउपिपिएलनि थाखाय केन्डिडेट ओंखारनो थाखाय मानसिफोरानो थानाय नङा। थेंक इउ।